आंबो आलासि महरै बाहागो लाहैगोन। हेल' रायजोफोर खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां लानानै फैदों, जायफ्रानाखि जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा। फैगौ सेप्तेम्बरनि 4 थारिखआव जानो थांगासिनो दङ बे जोलुर टुर्नामेन्ट बादायलायनाया। बे टुर्नामेन्ट खेलाया जागोन जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय परबतजरा गामियाव जागोन आरो बे खेलाखौ होनाय जादों पwjwokang क्लाबनिफ्राय। नोंथांमोना बे खेलाखौ नायनो गोसो दङब्ला लैहोर लैहोर फैनानै नायफैनो हागोन आरो बे खेलायावहाय टिकेटनि बेसेनखौ मात्र 40 थाखा लानाय जागोन। नोंथांमोना बे जोलुर बादायलायनायखौ नायनो मोजां मोनग्रा गोसो गुदुं रायजो राजाफ्रा बे खेलाखौ फैनानै नायफैनो हागोन आरो बे खेलायाव फैनाय जागोन जाहैबाय जोंनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा रिंकि एक्ट्रेसखौ बे खेलाखौ बेखेवना होनो थाखाय बिथांखौहाय लेंहरनाय जादों। दा बिथाङा बे खेलाखौ फैनानैहाय अपेनिं खालामफैगोन फैगौ 4 थारिख सेप्तेम्बरावहाय। दा बिनिखायनो एसेब्लाबो नोंथांमोननो मिथिहोहरनो होननानैहाय आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। फार्स्ट टाइम खेलाखौ सोर गेलेगोन, सोर गेलेगोन, बबे टिमा गेलेगोन, बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि सिङावनो मोनलांजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो मिथिजोबगोन। खेलाखौथ' आं बार खिन्थाखाबाय नोंथांमोननोहाय टिकेट खेला जागोन आरो बे देरहानायनि प्राइसआनो जागोन जाहैबाय 27 इंसि ट्रफि लोगोसे 50,000 फैसा आरो जेननाया मोनलाङो जाहैबाय 22 इंसि ट्रफि आरो लोगोसे 30,000 फैसा आरो बियो गेम मानि जागोन। रायजो राजा नोंथांमोननो खिन्थाहरखाबाय। नोंथांमोना जायफ्रा फुटबल जोनायखौ नायनो मोजां मोनग्रा हामजाग्रा रायजो राजाफ्रा, जोंनि स्पर्ट्सखौ जौगाहोग्रा, खेला गेलेनायखौ जौगाहोग्रा रायजो राजाफ्रा बेयाव फैनानैहाय बे खेलाखौ नायफैनानै मेहेर गोनां खालामनो हागोन। आङो बेखौनो खावलायो आरो जोबनायाव मोननैसो भिडिअ क्लिप दङ, बेनि गेजेरजोंनो खेलाखौ सोर गेलेग्रोगोन नोंथांमोना बेजों मिथिलांगोन। गोजोननाय थाबाय, आङो नोंथांमोनजों बेयावनो बिदाय लाबाय। जै बर' हारिनि। फार्स्टआव अपेनिं सेरेमनियावहाय गेलेनाय जाहैबाय जारागुरि GFC भार्सेस रयेल एग्जाम FC। आर्टिस्टआ फैगोन जाहैबाय रिंकि ब्रह्म आरो बिथांजों लोगोसे सानै फैफागोन। इन्टेलेक्चुवेल नेताखौ हांख्रायनाय जादों जाहैबाय बे स्पर्ट्स EM दावबायसा बसुमतारीखौ फार्स्ट अपेनिं माबायावहाय लिंहरनाय जाहैबाय। खेलायाथ' मोजाङानो जागोन जोंनि नुनायाव। खुलुमबाय, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। फैगौ 4 सेप्तेम्बराव चिरां डिस्ट्रिक्टनि परबतजरा पwjwokang क्लाबा फुटबल टुर्नामेन्ट मेच खुंफुंनो थाखाय हाबाफारि लादों। बै सानखालि बै फुटबल टुर्नामेन्ट मेचखौ बेखेवनो थाखाय आंबो आलासि महरै बाहागो लाहैगोन। बेखायनो नोंथांमोनखौबो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै फुटबल मेचखौ नायफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोन्थों।